दाउ फेन्दाखौ नै सासेनो होबाय दाउ फेन्दा मोनबाय ना? औ मोनबाय। आच्छा दे जाना नायदो माबायदि मोनो नामा? जाना नायनांगौलै। आच्छा नै बेयाव दाउ फेन्दा मोनबाय। दे जाना देखायदो माबायदि मोनो। माबायदि? गोथाव। आच्छा गाइस आङो दा मोनसे जायगा दंफैयो माने ख्रिस्टमासनि गार'फ्रा मा रोखोम जायो आरो माबायदि खालामनानै जायो बेफोरखौ आं नोंथांमोननो डिटेल्सै दिन्थिजोबगोन आरोना माने बोरै खालामलायो दाउ फेन्दा दोनलायो आरोना बे दाउ फेन्दाफोरखौ मानो होयो बेफोरखौ आङो नोंथांमोननो दिन्थिगोन आरो जोङो बेखौ नायहैनो दा जानो थाखाय गासिबो रेडि जाबाय नै नेनानै दं माने नेनानै दङ गासिबो रेडिनो नेना दंजोबो नै साग्रिदनो ओरैबो नैबेवहाय ओंखाम ओंख्रि दोनफैदों बेयो माने बे जाहैबाय अमा बेदर एवनाय ओंखाम होगासिनो दङ फारि दायो ओंख्रि होबोबाय दायो बेदर होबोबाय जागासिनो दं आरो दा मा बेदर लाबोदों बेखौ दाउ बेदर बियो आरो दाउ फेन्दा दं होननाया दंना गैया बेखौबो नायनोसै र' नै बेनो जाहैबाय मा होनो बिदिखौ किटचेन रुम पिकनिकसो नालाय किटचेन रुम आरोना बेवहाय अरदाबफोराबो मा रोखोमनि नै फारि बेयावहाय ओंखाम संदों नैबे जाहैबाय लाब्रा आरो नै बियो बेबो लाब्रा अके नायनोसै बेखौबो लाब्रा मार नै बे मा होनोमोनलाय बेखौ दाउ फेन्दा आच्छा बे दाउ फेन्दानि अर्थ'आ मा बे दाउ फेन्दाया दाउ फेन्दा जाग्राया दाउ मासे होनांगौ ख्रिस्टमास सफैबानो ख्रिस्टमासाव जाबाय नालाय ख्रिस्टमासावनो होनांगोन दाउ मासे आच्छा ओमफ्राय दाउ फेन्दा जाग्रा दाउ मासे होनोसै ओमफ्राय अमा जेन'बा अननानै मण्डलिनो होग्राया अमा मासेखौ होनानै गथायनानै ओमफ्राय दाउ फेन्दा अमा फेन्दाखौ मोनलाङो बिगुमाया आच्छा माने बे नैबे दाउ फेन्दाखौ होयोबा माने बे मोनबेसे होयो सासेनो जेन'बा सासेनो मोनसे होयो मोनसे होयोबा माने बेवहाय दाउ मासे फैगोन बोसोराव होफिननांगौ आरोना बे फेन्दाखौ माने ओरै माबायदि संदों बेखौ फार्स्टआव माबोरै संदों बेखौ रुनानै थावजों फ्राय खालामदों आच्छा बेखौ फार्स्टआव रुनानै लाग्रोदों ओमफ्राय बेखौ एवफिनदों आच्छा दे ओमफ्राय मा होनदोंमोनलाय अमा फिसिबा अमा मण्डलिनो अमा इसोरनि नामाव होनायखौ बे अमा बिगुमानो फेन्दाखौ हरो आच्छा फेन्दा फारसे आच्छा माने अमा फिसिग्राया जुदि सोरबाया दान होयोब्ला रायजोनो दान होयोबा इसोरनि मुङै दान होयोब्ला बेनो माने रायजोआ अमा फिसिग्रानो बा अमा दान होग्रानो फेन्दा खावसे हरो आरो ओरैबायदि आच्छा नै बेयाव दङ नै बे मा ओंख्रिमोनथाय नै दा नै फेन्दाखौ लाबोगासिनो दङ दाउ फेन्दाखौ लाबोबाय दाउ फेन्दाखौ नै सासेनो होबाय दाउ फेन्दा मोनबाय ना? औ मोनबाय। आच्छा दे जाना नायदो माबायदि मोनो नामा? जाना नायनांगौलै। आच्छा नै बेयाव दाउ फेन्दा मोनबाय दे जाना देखायदो माबायदि मोनो माबायदि गोथाव आच्छा बेखौ जायोबा खालमासि मानै होनांगोन आथिं थोंनैथ' बुस्थु एक्सुवेलि माना मासेल'सो होनांगौनो माने बेखौ जमिनि खालामो आरोना बेखौ जाग्राया जानाय नायसिमब्ला दे जादो औ आरो नायनोसै सोरनो होयो माने बे लटारिसो आरोना भाग्य लटारि बेबा दाबा सोरनो होयो नायलांसै
मानसि नागिरगासिनो दं खोमालै सोरनो होगोनथाय नै सेंग्रासो मोनबाय माथो नों मोनबाय आच्छा आच्छा दे नोंबो जाना नायदो माबायदि मोनो औ दे जानो दे नायनो बेसेबां गिदिर मोनखो आच्छा आच्छा फुरा फेन्दा ना आच्छा फुरा फेन्दा आच्छा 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 औ नै बेबो मोनबावबाय आइयै दाउ फेन्दाया नै दाउ फेन्दा दाउ फेन्दा बेबो मोनबाय जना जादोलै नै फिसालानो हरबाय दा फिसालानो हरबाय दे जाना नायदो बाबु जाना नायदो दे इस मैडा गाथुआ मा तुजा तुआ माने गोथाव होनो आरोना गोथाव होनो आरोखि गोथावनो जोबोर गोथावनो आरो जागासिनो दं ना बेयावबो दाउ फेन्दा मोनो नै वाव दाउ फेन्दा होबाय दाउ फेन्दाया दाउ फेन्दाया माबायदि मोजां गोथावथार औ आच्छा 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 फुरा नामा फेन्दाया फुरा गोलावथार नामा एखे माबानि फेन्दानिफ्राय हान्थुसिम फेन्दानिफ्राय हान्थुसिमनो जाबाय औ गोथावथार नायदो बेदरफ्रा बाब आग्लाय बिग्लायनो ओइ बेनावबो दाउ फेन्दा दं नामा थिखलाय माबायदि बिसोर आयो दाउ फेन्दा बेबो नै जानायाहाय दे जालाय एसे जालाय गोथाव माबायदि मोजां गोथावथार आच्छा बिसोरो गासिबो बर' रोंजोबगौलै रायजोबो मा बेदर बेलाय दाउ बेदर गोथाव नामा गोथावथार आच्छा आच्छा बानलु गोसा नै बेयो मा बियो अमा गिदिर बेयो दाउ आच्छा आच्छा बेयाव जाफैनानै माबायदि मोनदों मोजां मोनदों दाउ फेन्दा मोनजाखिसै नोङो दाउ फेन्दा मोनजाखिसै मोनजायाखै ए दाउ फेन्दा जाग्राफ्रा मा खालामनांगौ नेक्स्ट बोसोर गोदानाव होफैनांगोन दां बोसोर गोदानाव आं खोनादों माने बोसोरनि उनाव खालमासिसो नामा दे मोजां मोनसै आंबो मोजां मोनदोंना दे जादो होमबा जादो जोबोर इन्टारेस्टिं जाबाय आरोना बेवहाय माने मा होनो बेवहाय दाउखौ माने दाउ फेन्दाखौ रुनानै जि मोजां माने फ्राय खालामफिनो आरोना रिफाइनजों फ्राय खालामफिननाय जोबोर गोथाव होनदों बिसोरो दा आरो सोंलांबावनोसै दहाय जायफोर मोनलांदोंमोन बिसोरखौ माबायदि मोनखो आच्छा नैबार फैबाय आङो माबायदि मोनदोंमोनलाय गोथाव ना आच्छा जोबोर गोथाव ना जोबोर गोथाव दाउ फेन्दाया नायदो जागासिनो दङ ओरैबो जागासिनो दङ नै जागासिनो दङ माने गथ' गथाय गासिबो रेडि माखासे नेगासिनो दङ जानो फार्स्टनिबो जाहोग्रोगासिनो दङ फेन्दाला बा गिदिर नङा नालाय फिसासो नालाय ओंखायनो बेवहाय दा नेलायना जायो आरो जानो जिरायबाय माने दा मा मोनजायो नायनोसै जोङो रेडि जानानै दङ दा नेनानै दङ थोरसिखौ होलांबाय नै थोरसि होलांबाय मा लाबोयो नायनोसै ओंखाम होबाय बे जायो जायखिया बे जाहैबाय बेदर आच्छा दा आरो मा दंबावोथाय आखाइ सुना लानांसिगोन आखाइ दालि होलांबाय
आरो मा मा दंबावोथाय नायनोसै जाना नायनोसै सुरु खालामसै होमबा आच्छा बेदर अमा बेदर आरो ना जाना नायनोसै माबायदि मोनो अके ट्राइ खालामसै दे बेदरखौ जाग्रोसै माबोरै Bariya, mas जादों गोथाव माने गासिबो गोथाव जोब माबायदि गोरा मोनदों आच्छा माने बेयो अमा थावख्रि आरोना अमा थावख्रि एसे राफोद राफोद जायो बेदरा माने बारा गिदिर जाया अमा थावख्रि आरो आरो होलांबावबाय नांलाय जाबाय दाब गोगोमथार आरोना दाउबो फैबाय अमा दाउ ओमफ्राय दाउ फेन्दा जोंहा बेवहाय दंफैयो बिथाङा मायाव मावोमोनलाय आसाम पुलिसाव मावगासिनो जब मावगासिनो दङ ओमफ्राय नैबेवहाय माने मा होनो ख्रिस्टमासनि बेवहाय रंजानो फैदों आरो लोगोसे बेवहाय दिनै जानायनिखौ जानो फैदों दा बेवहाय माने दाउ फेन्दा बिथाङाबो मोनो आरोना दाउ फेन्दाखौ जानानै नोंथाङा माबायदि मोनखो दाउ फेन्दाखौ जानानै बिराद गोथाव मोनदों ओमफ्राय बेखौ जानानै खालमासे दाउ मासे होनांगोन जोङो जोङो सासे सानै साथाम दं नामा ना दाउ फेन्दा जाग्राया जोङो खालमासे ख्रिस्टमासाव जोङो मासे हरनांगोन आरो खोनादों दाउ फेन्दा माखासे दंबावोनो माने बेखौबो गुबुन होगोन आरो ओमफ्राय बेबायदि खालामनाया माबा गावनि खहा जायो ना माबा मोनसे डेभेलप जायो नामा बे खहा नङा जोङो जेनेबा इन्टारेस्टआव जोङो जेरै ख्रिस्टमासनि थाखाय बेखौ जोङो जायो आरो खुसियै जोङो हरनाय जागोन आरो माने बेयो माने मोनसे कमिटिखौबो हेल्प खालामनाय जायो माने देग्लाय जाबाय नालाय खालमासि होनांगौ आरो ना प्रसेसा मोजां गोजोननाय थाबाय नोंथांखौ लोगो मोननानै अके नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा आरो साबस्क्राइब खालामनो दाबावसै नामा अके बाय